बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 17 अक्ट'बरनि बिसान। दिनैनि बिसानाव फारियै गलाघाटनि पवित्र ब्रत दैमारिनि बै हामुंसानि मा बिमुं, गोदान दिल्लीनि हेमन्त सरगयारिनि नेथ'नायजों जानाय नंला, क'क्राझारनि गलापुंगुर बसुमतारिनि गोसो बायग्लिबाय, बाक्सानि सुर्यकान्त ब्रह्मनि जाखोबा आंना नजालिया बबेनि, जायख्लं गोरा ब्रह्मनि आंनि सिमा, दिगन्त बड'सानि अननायनि निजोरा, क'क्राझारनि रैसुमै नार्जारिनि थांखि आरो मोगथां बसुमतारिनि दुब्रि हाग्रानि निहिरजों खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।